जाखायो आरो इंलिशनि व्हाट सोदोबखौ लानानै WHAT व्हाट बेखौ लानानै बुंनांगौ आरो जाय माने सोंनायबो जायो फिननायबो जाखायो ऐसा लगा मेरा मजाक गोसोआव फैयां जाहैबाय बावलांफिनबाय थायो आदैया सोरनि बिमानि बिफानि फिसाला दसे एक्सकिउज मी प्लिज खुलुमबाय मिनिग्लांफाइ चेनेलनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो जोंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय जों दिनै फैदों रुपहि सकआव फैदों आरोखि रुपहि बाजार जाग्रा जायगायाव फैदों जोङो बे जों आरो ओरैनो माने एन्टारटेनमेन्टनि थाखाय रंजानायनि थाखाय सोंनाय फिननाय एसे फानि टाइपनि माने मा होनो ब्रेनखौ थिग खालामनायनि थाखाय आरो ओरै सोंनाय फिननाय लानाय जादों जोङो भिडिअ बेखिनिखौनो नोंथांमोननो फोरमायहरनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां नायलांगोन सापर्ट खालामगोन लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन शेयार खालामगोन होननानै आसा थिनाय थाबाय मादिया जायगानि ना नोंथाङा आङो जायगानि आदसा मा गामि गोलैबा जोंनिया खुंगुरि आदसा खुंगुरियाथ' ओरै हिसाबै खोमा ना ओरै हिसाबै खोमा ना नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो नागिरदों ओरैनो रंजानायनि थाखाय जादोंमोन आरो दे ओरैनो जास्ट 2 मिनिटसोल' माबे बिफाङा खनसे फिथाइ थायखांनायनि उनाव थैलाङो बिफां माबे बिफाङा ओरै फैलाय मादैया एसे ओरै गारि खनसे फिथाइ खनसे थायनानै थैलाङो आरो खनसे फिथाइ थायनायनि उनाव थैलाङो सानलाय एसे खनसेल' थायोना खनसे थायखांनायनि उनाव थैलाङो माने नोंथांनि न'आवनो दंबो जानो हागौ बियो बारियावहाय फुजा होनायफोराव बाहायो आरो फुजा फोरबोफोराव फिथाइखौ औ बे फिथाइखौ खनसेल' फिथाइ थायनानै गोदै जायो जानो गोदै जिखिजाया बोसोराव नामा बोसोर नङा माने इयो बोसोर बारस्लाबाबो आरो माने खनसेल' थायखायो इयो खनसे थायबाय थैखाबायबो आरो माने ओरै सानना मोनाखैना गोसोआव फैयाखै जों थालिर गोसोआव फैयां जाहैबाय बावलांफिनबाय थायो आदैया सोरनि बिमानि बिफानि फिसाला आं दा जेबो होनथ'वालै आं रायलाया आदैया सानगोन ना एसे सोरनि बिमानि बिफानि फिसाला नोंथाङा सोरनि बिमानि बिफानि फिसाला नोंथांनिनो जायो सोमोन्दोनि मानसि आबौनि आबौनि जानाय नङादां आबैनि जानाय नङादां माने जानाय नंखायानो इयो माने नंगौ औ बासो हानाय नङालै बिनानाव दंना आदैया बिनानाव बिफोर आदसा होमबाथ' फागिनथ' नं खोमा फागिन आदसा नोंथाङा नोंथांनि फागिननि बिमानि बिफानि फिसाला जाहैगोन आरो आदसा जेनेबा नोंथांनि फागिननि बिमाया नोंथांनि बिब'आ बिनानाव जाहैबाय आरो बे बिब'आ बिनानावनि फिसालाया जाहैबाय माबा बिफाया जाहैबाय नोंथांनि बिफा नङा होनबा नोंथाङा नोंथांनि फागिननि बिमानि बिफानि फिसाला आदसा थेंक इउ आदै खुलुमबाय मादै आदसा नोंथां जायगानि ना बाजारानो फैदों आरो न नोंथांनाव मोनसे सोंथि सोंनो नागिरदोंमोन ओरैनो माबे बिफाङा खनसे फिथाइ थायखांनायनि उनाव थैलाङो आदसा गोजोननाय थाबाय मादै सिमला फुजानि सेमा फुजायाव दंफैयो आं दायो कुइसन सोंनो नागिरदों जास्ट हागोन ना हाया ट्राइ खालामनोसै सोंहैलायसै आं दायो नोंसोरनाव सोंनो सानदों हेलौ आब'मोन आं माने नोंसोरनाव मोनसे कुइसन सों र' मानो थांखो र'लाय थाथ' र' आं नोंसोरनाव माने मोनसे कुइसन सोंनांदों देलाय थाथ'लाय र' हागोन ना हाया ट्राइ खालामनायदो हायालै माने हौवाफोरा खेबसेल' थैयो ओमफ्राय हिनजावफोरा प्यारी समझ गई बार फुयो देलाय मिथिगौ माने देलाय
देलाय एसे ट्राइ खालामलाय मिथिया गावनि लाइफआव फैनायखौनो नोङो थुजागोन र' मिथिया होनलाय मानो देलाय एसे ट्राइ खालामलाय नोंलाय मिथियालै हाला देलाय एसेलाय चलो आरो नै बेयाव खावसे दं आब'मोन आं नोंसिनाव मोनसे कुइसन सोंहांदों दै आंनाया ट्राइ खालामलाय हिनजावफोरा खेबसेल' थुयो ओमफ्राय हौवाफोरा बार बार थुयो चीटिंग करता है तू चीटिंग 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 करता है तू आंनाया देलाय ट्राइ खालामलायलाय मा होनोमोनलै हौवाफोरा खेबसेल' थुयो हिनजावफोरा बार बार थुयो मा बुस्थु देलाय सादों बाया देलाय ट्राइ खालामलायलाय यही नहीं अभी और सुनिए आदसा आदै बहानि नोंथाङा जायगानि ना आदसा बर' न' आदसा नोंथांनाव मोनसे कुइसन सोंनो नागिरदोंमोन सोंजागोन द' माबे बिफाङा खनसे फिथाइ थायखांनायनि उनाव गाव हारसिंनो थैलाङो प्यारी समझ गई आदसा आरो बेलेग बेलेगथ' मिथिला मिथिनाय नङा ना माने जायखिजाया 6 माहनि खेथिफोराथ' खनसे टाइमावनो थैयो आदसा आदसा थालिराबो थैयो नङा होमबा दै थैयो थालिर थैयो खनसे बिदां गारबा थैला जागोन दे थेंक इउ बर' ना असमिया बर' आदसा अबे नोंसोर जायगानि ना बेसे थाखोआव फरायो फार्स्ट इयार आदसा नोंसोरनाव मोनसे लाइन बुंनो होनि दे आं व्हाट इंलिशनि व्हाट सोदोबखौ लानानै ओरैबायदि लाइन मोनसे बुंनांगौ जाय माने सोंनायबो जायो आरो फिननायबो जाखायो आरो इंलिशनि व्हाट सोदोबखौ लानानै WHAT व्हाट बेखौ लानानै बुंनांगौ आरो जाय माने सोंनायबो जायो फिननायबो जाखायो सानलाय एसे दे जर होब्रेनाव देलाय सानलाय एसे नै सासे सानदों खोमा गुफुर गाननाया सानदों ना सानाखै देलाय मा बिफाङा खनसे फिथाइ थायखांबानो थैलाङो फुजायाव बाहायो बे फिथाइखौ फुजायाव बाहायो फुजाफोरबो बावथाय बावनायाव आरो माने गाजि साजिफोरजोंहाय दे सानलाय अरे बहुत मनुष्य लग रहे हो मत करो रहने दो बहुत बुरे लग रहे हो तौबा आदसा जों मोनसे भिडिअ बानायदों आरो ओरैनो सोंनाय एन्टारटेनमेन्टनि थाखाय माने रंजानायनि थाखाय नोंथाङा मोनसे कुइसन सोंनो नागिरदोंमोन सोंजागोन न सोंनाय नोंथाङा सोरनि बिमानि बिफानि फिसाला What? Bro, what are you talking about? बेखौ देलाय एसे सानलाय सोरनि बिमानि बिफानि फिसाला बर'नि बिमा फिसाला नामा माने नङा नोंनि सोमोन्दोनि आरो नोंथांनि सोमोन्दोनि मोनसे नोंथांनि न'खराव थानाय आरो बिनि बिमानि बिफानि फिसाला जागोन नोंथाङा जेनेबा आं बुजियासैनो बाथ्राखौ आदसा बुजियाखैना नोंथाङा बिब' बा बिनानाव दं न बिनानाव सासे दं भागिनथ' दं बिनानावनि फिसाला दङ आदसा नोंथाङा नोंथांनि भागिननि बिमानि बिफानि फिसाला जाहैबाय नङा होनबा नोंथांनि भागिननि बिमाया जाहैबाय नोंथांनि बिब'आ बिनानाव आरो बिनि बिफाया जाहैबाय नोंथांनि बिफा नोंथाङा नोंथांनि बिमा भागिननि बिमानि बिफानि फिसाला जाहैबाय नङा होनबा गोजोननाय थाबाय आदै जों दायो सेमा फुजा गिदिंनाय फाजैनो बर'निनो मादैमोन बिसोरनाव कुइसन सोंहैनो नागिरदों हागोनना ट्राइ खालामनोसै आं मोनसे कुइसन सोंहांदों हागोनना ट्राइ खालामलायदो जाबा खुरैसे मा बेयो बेनो जाबाय माइनो साम' ओमफ्राय नेक्स्ट हौवाफोरा खेबसेल' थुयो ओमफ्राय हिनजावफोरा बार बार थुयो देलाय ट्राइ खालामलाय
Ayah. गजब बेइज्जती है Micia mah, micila. Sindur. अच्छा हमको सिखा रिया है खनसे फिथाइ थायखांनायनि उनाव थैलाङो गया गया खनसे थायनायनि उनाव थैया खोमा बारे बारे थायोथ' गया थाइ थाइ र' थलायलाङो खनसे थाइबा थैयो माने खनसे थायखांनायनि उनाव थैलाङो बावगार हाबोलै आं माबा बावगार मा जायो माने साम थायो दैयाव थायो लोगो मोनलायो साराय गुदुङाव ओंख्रियानो जायो इसोर मोननैजों लोगो नांना ओंख्रि जायो ना आरो बा मैगं बिदिहाय दा नायाथ' जाहैबाय नङा होनबा बैसाङाव थायो नालाय लावफोर जासिगोन लाव लावफोरा अ जाबाय दे मादै इंलिश और व्हाट वर्ड तो जाने ना व्हाट ना जाने स' गाइस दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो आरोखि जोंनि बेयावहाय दा मा होनो जोंनि सिमला उजवानि सेमा फुजायाव खालामबाय ओरैनो मोननै नांगौ बायदि जायासै आरोना लोगोफोर माने जोंबो गोदान नालाय बानायनो हायासै फार्स्ट टाइम जाहैबाय नालाय एसे आख' फाख'बो मोनो आरो केमेरा नुबाथाय मानसिफ्रा खारो माने बानायनो नागिरा केमेरा नुबाथाय आरो जेनेबा लाजिनानै खारो जायबाबो लाजिखागोन नालाय थेवब्लाबो जों हानायसेबांखौ नाजाबाय बानायनोसै आरो नेक्स्टआवबो बानायलांगोन होननानै सानदों जों माने नेक्स्टआवहाय प्रेंक भिडिअ बानायगोन होननानै सानदों आरो प्रेंक भिडिअ लाबोनो होननानै लाबोनांगोन ना लाबोनाङा नोंथांमोना कमेन्ट खालामलायनानै खिथाबानो जाबाय आरो नैबे भिडिअखौ लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम लोगोफोरनिसिम जाहाथे जों सापर्ट मोनो अके थेंक इउ